खन्थाइनि मुं लोमस्राव गोरबोनि लैथो मेगन। खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों मिस्टार रेबगन राजा। खन्थाइखौ आवरायदों आं लखेन दैमारि धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइ दैथायहरनायखौ दान्दिसे खोनासंदोनि। लोमस्राव गोरबोनि लैथो मेगन। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव मिजिंफोरा समजों खन्थाइ लिरोबा, थांखिफोरा मोगथां मेथाइ सुजुयोब्ला मिथिंगानि रैसुमै गारांजों देंखो बोगौमोन। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव सोराङा बुस्राङोब्ला गोरलै जिउ गोमानाय अम्बासि हरखौ फोजागौमोन। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव बुहुमा गोजोनब्ला सोदोमस्रिनि जौगानाय लाबोनो जांख्रिथायनि सोमावसारनाया थानाय नङामोन। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव उदांस्रि दंनाय मोनब्ला मोनफ्रोमबो गोसो थोनायाव उदांस्रि दंनाय मोनब्ला जारिमिना रोखायै बजबनानै आंगोसे लागौमोन। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव गोरबोफोरा अनथोब जानाय मोनब्ला मोनफ्रोमबो गोसो थोनायाव गोरबोफोरा अनथोब जानाय मोनब्ला संसारनि लांगोनायाव सिमांफोरा खुद्रिसारनाय दिन्थिफुंनाय नङामोन। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव थुनलाइनि खुगा सल' रिंखाङोब्ला मोनफ्रोमबो गोसो थोनायाव थुनलाइनि खुगा सल' रिंखाङोब्ला बखालिया आलो आलो बानानै गथ'खौ बुरखायनांनाय नङामोन। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव थुनलाइनि मोजां मोनग्रा गैया, खुगा खुगाल' थुनलाइ सिबियारि सिमां बायदि फोथांगोन लिरगिरि। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव दिनैखौ मोनफिननाय नङा, हनै मैयासै आबुं दैहु, दिनै रानलांदों गाबोननि लांगोनायाव खारखुमानानै थागोन आंखौ नुनानै। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव बिजाबनि थाखाय गांनाय गोरबो मोननो थाङा, हनै फैगौ फालांगि लानायलायगोन गांसे सिरिथा सिरिथा राव दाहो। सोराङाव नुजाफैबोला गोमोरसि गोमोरसि, हरावबा रायदावसि रायदावसि, मोथो मोथो जोङोसो जानांगौ बिसोरनि गेजेराव। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव बावसोमनायनि आंखाल, बिजाबनि गलायाव गैलिया मोस्रोम मासे, जौनि गलायाव दावदै दैबाय, जुवानि मेलायाव मेल खुंबाय, सोलोंथाइ फारसे मेगन बेरबाय, आदा खावनिया बाला गुदुं गाबाय। मोनफ्रोमबो गोसो थोनायाव आबुं अननायनि नेरसोन गैया, मोनफ्रोमबो गोसो थोनायाव आबुं अननायनि नेरसोन गैया। बेनोसै खन्थाइनि गुबुन मोनसे महर, लोमस्राव गोरबोनि लैथो मेगन। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव।